Hey friends, welcome back. Rubik's Cube solve खालामनो सोलोंनायनि फै भिडिअनि पार्ट 4 आव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। थांनाय पार्टआव जोङो फार्स्ट लेयारखौ सल्भ खालामदोंमोन, दिनै जोङो सेकेन्ड लेयारखौ सल्भ खालामगोन। आसा खालामो नोंथांमोना लेफ्ट हेन्ड एलगोरिदम आरो राइट हेन्ड एलगोरिदमखौ मोजाङै गोसोआव दङ। स' बांद्राय बाथ्रा बुङालाबानो भिडिअखौ जागायजेननोसै। दायो सेकेन्ड लेयारखौ सल्भ खालामगोन जोङो। बे सेकेन्ड लेयारखौ सल्भ खालामनाय जोङो नायनांगोन सायाव जोंनि जे बे पिसाव क्यूबनि जे बे पिसाव जोंनि येलो गैया, बे येलो गैयाखौ जोङो बे जोंनि बे गाबजों जोङो गोरोबहोनांगोन सिगां। दा जोङो येलो गैयै पिस मा दङ? बेयो दङ। बेयाव ग्रीन आरो रेड दङ, बेयाव येलो गैया। स' बे येलो गैयैया मा? जोंनि रेड। स' बेखौ जों रेडथिङै लांगोन। नै बे रेडजों रेड मिलायहोबाय जोङो। दायो बे रेडनि सायाव मा दङ? ग्रीन। दा जों नायनांगोन राइट साइडआव ग्रीन दङ ना लेफ्ट साइडआव ग्रीन दङ। जोंनि राइट साइडआव ग्रीन दङ। नै बेयो राइट साइडआव ग्रीन दङ, लेफ्ट साइडआव येलो दङ। स' बे रेडआ रेडजों मिलायबाय। ओमफ्राय बे ग्रीना सेबेथिंजाय दङ, बेथिंजाय दङ, नाथाय बेखौ जोङो रटेट खालामना लानांगोन। बे ग्रीननि उल्थाथिंसो, ग्रीनथिं नङा, बे उल्थाथिंसो। थारमाने बिसोरो बे ग्रीन बेयो गावनि न'आव थांनो नागिरा आरोखि, ब्रेकआप। ओंखायनो बेयो गावनि न'निफ्राय गोजानावसो थाङो, नै उल्थाथिंसो थाङो, अपोजिटआव। रेडआ गावनि बे रेडनिफ्राय बे ग्रीना गावनि माबाथिं बेयो थाङा, बेखौ उल्थाथिंसो जोङो हरनांगोन। स' आपनिखौ रटेट खालामनानै जोङो ग्रीननि उल्थाथिं हरबाय। हरनायनि उनाव जोङो बे ग्रीना बे ग्रीनखौ ग्रीनथिं लाबोनांगोन। ओंखायनो जोङो ग्रीनखौ राइट एलगोरिदमखौ जोङो खालामग्रोनांगोन। बेबायदि राइट एलगोरिदम खालामबाय जोङो। राइट एलगोरिदम खालामनायनि उनाव जोङो दायो बे किउबखौ रटेट खालामनांगोन ग्रीनथिं। जों ग्रीनाव लाबोगोन ना, ग्रीनथिं रटेट खालामनानै एबार दायो जोङो लेफ्ट एलगोरिदमखौ खालामनांगोन। लेफ्ट एलगोरिदमखौ खालामबाय जोङो। दायो नाय मिलायदोंना मिलायाखै? नै बे दहाय बे पिसा बेयाव दङमोन, दहाय बे रेडआ बेयाव आरो ग्रीना सायाव दंमोन ना। दायो नै रेडआ रेडथिं फैबाय आरो ग्रीना ग्रीनथिं फैबाय। नै बेखिनिया जाबाय। दायो जोङो आरोबाव बे जानायनि उनाव आरो सायाव जुदि जों राइट हेन्डनिखौथ' खालामबाय, दायो लेफ्ट हेन्डआव लेफ्टथिं जुदि बेनि मोनसे उल्था थायो, बे उल्थाखौ दिन्थिना होनोसै थाबनो। जों बेखौ लाबाय, ब्लु जाबायदि बुंदोंमोन। दायो अरेन्ज दङ, अरेन्जनि न'आ बे लेफ्टथिं दङ। अरेन्जआ जुदि लेफ्टथिं थांनांगौब्ला जोङो बेखौथ' बिनि उल्थाथिं लांनांगौ, बुजिखाबाय। थ' जोङो रेडथिं लांनोसै, रेडथिं लाबोबाय। लाबोनायनि उनाव जोङो अरेन्जथिं लाबोनांगौ ना, ओंखायनो बे अरेन्जथिं लेफ्ट हेन्ड एलगोरिदमखौ अब्ला सिगां खालामग्रोनांगोन, बेबायदि। बेनिफ्राय अरेन्जथिं लाबोनानै मोखांखौ एबारै राइट हेन्ड एलगोरिदमखौ खालामनांगोन। बे जानायनि उनाव आरो सायाव येलो गैयै पिस नागिरनांगोन। येलो गैयै, बे पिसाव येलो गैया, नै येलो गैया। ग्रीन आरो अरेन्ज, बे ग्रीन आरो अरेन्ज, ग्रीनथिंनो दंखायो, ग्रीनथिं अरेन्जनि न'आ अबेथिं? बेथिं रेड, अरेन्ज। नाथाय अरेन्जआ गावनि न'आव थांनो नागिरा, बे गावनि न'आव थांनो नागिरा, बेखौ जोङो गावनि न'थिं नङा अपोजिटथिंसो हरनांगोन। अपोजिटआव हरबाय जोङो, रेडथिं अपोजिटआव हरनायनि उनाव दायो जों बेथिं लाबोगोन ना, ओंखायनो राइट एलगोरिदमखौ सिगां खालामग्रोदो। राइट हेन्ड एलगोरिदमखौ खालामबाय जोङो। ओमफ्राय अरेन्जथिं रटेट, जिहेतु जों अरेन्जथिं लाबोगोन। ओमफ्राय लेफ्ट हेन्ड एलगोरिदम, नै बेयो फैबाय। नै अरेन्ज आरो ग्रीन बेबायदिनो गासैबो खालामनांगोन। नै बेयो अरेन्ज आरो ब्लु, बे अरेन्ज आरो ब्लु, अरेन्ज आरो ब्लुआ बिथिं दङ, ओंखायनो ब्लुआ बिथिं दङ, नाथाय जों बे ब्लुथिं नङा, बेनि अपोजिटथिं हरनांगोन। दा बेयो जोंनि लेफ्टथिं हरदों। बेनिफ्राय जोङो नै सेथिं लाबोगोन, बेथिं
एलगोरिदमखौ होबाय बिनि उनाव ब्लुखौ आगदाथिं सिगाङाव लाबोनानै जों हरफिनबाय नै बेबो मिलायबाय नै बेबो मिलायबाय दा बे मोनसे दङ दा जुदि बेयो जुदि सायाव येल्ल' थायै गैला दायो जुदि बे येल्ल' थायै जुदि गैया अबाव दङ बेयाव दं बेनि उल्था बेसो बेयाव जानांगोन बेसो बेयाव दङ बेयाव गावजों गावनो सुलायलायना दङ होमबा जोङो एलगोरिदमखौ जायखिजाया मोनसे एलगोरिदमखौ खेबसे खालामब्लानो जाबाय राइट हेन्ड एलगोरिदम खेबसे आरो लेफ्ट हेन्ड एलगोरिदम खेबसे खालामब्ला बियो जों सायाव थांगोन सायाव थांबा जोङो बेखौ नै ब्लु आरो रेड बेयो ब्लु आरो रेडखौ जोङो लाबोनोसै दायो ब्लु रेडनि नङा बेथिं ओंखायनो रेडखौ नथिं नङा उल्थाथिंसो हरनांगोन बे येल्ल' अरेन्जथिं जों हरबाय हरनायनि उनाव जों रेडथिं लाबोगोन ना ओंखायनो राइट हेन्ड एलगोरिदमखौ खालामबाय रटेट रेडथिं लेफ्ट हेन्ड एलगोरिदम नै जाबाय जोंनि नै सेकेन्ड लेयारा जोंनो जाजोब्बाय गासिबो स' बेखिनियानो भिडिअ'आ टाटा